दहाय खानाय नुनाय थास' बिथराया नै अमा बेदरजों लागायबाय दायो जानोसै र' मोनबाय। What's up everybody, welcome back to the channel. This is the video creator. लोगोफोरजों दा हामफैजों आंजों माने थास' बिथराय खानो होननानै फैदों आरोना बागानाव जोंनियाव साहा बागान दं नालाय खाथियावनो बे साहा बागान सेर दैमा नै फिसा दैसा बोहैनाय दङ बे सेराव माने थास' बिथराय दङ आरोना जि मोजां खिलिनानै दङ नै थास' बिथराया बिराद गुजुदों अमा बेदरजों जानांगौना दा फंबाय फैगासिनो दङ नोंसोरा अमा बेदरजों जागोन ओमफ्राय आं माजों जागोन खुगाजों जादो सालाय बिजौजों बेखौनो खानो होनना फैदों आरोना जों दा बेयाव बारा मोजां गैयाथ' थ' नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो कैसा लगा मेरा मजाक नै थास' बिथराय खाग्राया खागासिनो थायो साला आंखौ बेलेग जायगायाव लाना थांनानै जि आन्दाय होबाय बै साइडआवसो खाबाय थादोंमोन आरो बैथिं दलहा दङ ओमफ्राय आङो जायगाखौनो हमनो हायाखै दाख्लै फैनायखौ दिनै बाइकजोंसो फैदों नालाय गिदिं गिदां थालखौनो मोनासै ओमफ्राय दाख्लै थाबायनासो फैदोंमोन नालाय खननै फैखांबाय आङो ओमफ्राय होमबाबो गोसोआव थाबावा आरो जायगाखौनो इसां आं बिदि बेरायफेरनो मोनाखैमोन ना गोदो ओंखायनो आन्दायलाबायो थाइस इना खामफुलाय मेले no दाहाय फंबाय फैगासिनो आरोना दिनै ओमफ्राय मा होनो मैया अमा बेदर बायना दोनखाबाय देवरा बाजाराव ओमफ्राय दिनै गावथ' गोसोखांबावाखैमोनथ' थास' बिथराय लायनोसै नोंसोर अमा बेदरजों जाया नामा जागोन र' लायगोन जालायबाय आरो ओमफ्राय बेखायनो खानो फैबाय आरो दिनै जोङो जि मोजांखा मेरला दङ नै थास' बिथराया बागान सेराव खिथा जाया लामा गिदिं गिदा फैनायखौ बे थास' जायगाखौल' खोन्थागोन आरो थास' बारिखौल' लामाथिं बबेथिं फैदोंमोन बेखौ खोन्थाला जोङो ना मा होनो ना खाबाय था आदा जाल' खाग्रेब लेवार ओंखारो ओमफ्राय खिन्थु दे दाउ खाखा नामा बगालि मुलि सारनायखौसो खाखांबायमोन जोङो मुथासे जाखांबायमोन आरो ओमफ्राय गारना फैजोबबाय जों थैजानो गिनानै हाजाव गैया बाजाव गैया दानो थैलाबायबा बोरै जानांगौ जाखो आस'खान्दालाय थास' बिथराय होनबाथाय माबायदि लब थैनानै फबहैनायानो हाखरनिफ्राय सिखारबोलायबावगोनसो देलाय फबनाय नों नोंखौ सिखारना फबनायलाय हाखर दंखायो जि मोजां गोथावथार मानाबो थास'आबो लिरनाय नां देलाय मानो ना माना नंमारगौ मानमारा इयो फिला जि गोथावखा ओमफ्राय माबायाबो थास' आथिङाबो गोथावथारमोन जों दा खाखांबाय आरोना थांनोसै थास' बिथराय मैगंखौ सायनोसै अमा बेदरजों सायलायलायनांला बासिनांगौल'सो हट बाबाय आङो हिन्जाव लानानै मा खामानि मावनाङो मावफेरै खामानिबाबो मावनांगौ जायो थोस दहाय खानाय नुनाय थास' बिथराया नै अमा बेदरजों लागायबाय दायो जानोसै र' मोनबाय नैबे गावस्रा अमा जाया नालाय माजों संखोथाय नाजों संबायदां नै नाजों थास' बिथराय थास' बिथराय